Hello friends, बरायबाय Bodo Job Info official YouTube channel दा आसामाव 30,000 साख्रि ओंखारबावसिगोन देन बेनिफ्राय फरेस्ट गार्ड आरो लोगोसे फरेस्ट बेटेलियन एडुकेशन आरो APSC दा बेनि सायाव आपडेट फैबाय देन बेनिफ्राय बैसोआ नोंथांमोना जिंगासिनो गैला आरो लोगोसे फरेस्ट बेटेलियनाव पोस्टआ माबादि रोखोमै जाखो जोंहा खोनादोंमोन बेनो जाबाय 3000 नि खाथियाव हमना ला 2000 नि बारामोन देन बेनिफ्राय लोगोसे 5000 बो खोनादोंमोन सो बेनिफ्राय लोगोसे नोंथांमोना गोबां साख्रिनि आपडेट खोनादोंमन आसामाव 1 लाख एबा 1L साख्रि गनानै दा बेनि सायाव मोनसे खेंफोरथि आपडेट लाबोदों देन बेनिफ्राय बे आपडेटआ सो बबेनिफ्राय फैदों जों गासिबो डिटेल्सखौ नायगोन नोंथाङा भिडियोखौ जोबजासिम नाय दा भिडियोनि जोबनायथिं लास्टआव मोनसे आपडेट दङ सो नोंथांमोना नायलांबाय था दा लोगोफोर फरेस्ट बेटेलियना लखिमपुरावसो जागोन पोस्टिंआ देन बेनिफ्राय सो नोंथांमोननि माखासे क्राइटेरिया आरो लोगोसे नोंथांमोननि माखासे सिलेक्शन प्रसेसआ आलदा आलदा जासिगोन दा गोबाव खालामा फरेस्ट गार्ड आरो फरेस्ट बेटेलियन आरो लोगोसे ग्रेड 4 थागोन देन बेनिफ्राय एडुकेशन डिपार्टमेन्टआवबो थागोन होनना बुंबाय आरो लोगोसे APSC 700 पोस्ट थागोन होनना बुंबाय दा गोबाव खालामा जों नायनो फै बे आपडेटखौ सोर होदों एन्ड बबेयाव होदों दायो लोगोफोर आं नोंथांमोननो मोनसे भिडियो क्लिप दिन्थिगोन बेनिफ्राय डिसेम्बरावनो जाजोबगोन एप्लाइ होनना बुंदों देन बेनिफ्राय जों नायसै गोबाव खालामा नोंथाङा चेनेलाव गोदानै फैदोंबा साबस्क्राइब खालामना ला আজি আমি এটা ফৰেষ্ট বেটেলিয়ন থাৰ্ড আসাম ফৰেষ্ট বেটেলিয়ন এটা আজি আমি অনুমোদন জনাইছো 1100 লৰা ছোৱালীয়ে ইয়াত নিযুক্তি পাব তাৰ লগতে বন বিভাগত খালি হৈ থকা 1700 চাকৰি নিযুক্তিৰো আমি অনুমোদন দিছো 1700 আৰু 1100 যোগ কৰি দিব 1100 দি এটা নতুন বেটেলিয়ন হ'ব বেটেলিয়নটো লখিমপুৰত হ'ব 1700 আদাৰৱাইজ খালি হৈ থকা পদ নতুন পদো সৃষ্টি কৰিছো পুৰণা পদ ফিলাপৰো আমি অনুমোদন জনাইছো ঠিক সেই ধৰণে শিক্ষা বিভাগত ৰেগুলাৰ আৰু কন্ট্ৰাকচুৱেল দুইটা মিলি আজি আমি বহুখিনি পোষ্টৰ অনুমোদন দিছো প্ৰায় 6-7 হ'ব সেইখিনি আৰু খালি হৈ থকা পোষ্ট গুটেইখিনি 30 ডিসেম্বৰৰ আগতে শিক্ষা বিভাগে বিজ্ঞাপন দিব दा नोंथांमोनाथ' नुखाबाय CM सारा आपडेट होनायखौ बेनो जाबाय माखासे फ्रेशमेननि गेजेरजों फरेस्ट बेटेलियनाव 1100 थागोन लखिमपुराव पोस्टिं खालामगोन आरो बेनि सिलेक्शन प्रसेसआ गोरा जानो हागौ बेनिफ्राय फरेस्ट गार्ड आरो फरेस्टार बेबायदि थागोन 1700 सो बे नोंथांमोननि बैसो 18 निफ्राय अप टु 43 इयार्ससिम हादोंमोन सिगांनि अफिशियेल नटिफिकेशनाव देग्लायबो बेनो थागोन देन बेनिफ्राय एडुकेशन डिपार्टमेन्टआवहाय 6000 थागोन सो बेनिफ्राय लोगोफोर नोंथांमोना 500 बे जाबाय एडुकेशन डिपार्टमेन्टआव कन्ट्रेक्ट जब थागोन होनना बुंदों आरो लोगोसे APSC आव सिभिल सार्भिसआव 700 पोस्ट नोंथांमोना मोनसिगोन दा बावैनो सो लोगोफोर नोंथांमोना मोजां चान्स मोनसिगोन गुबुन गुबुन डिपार्टमेन्टआवबो सो बेनिफ्राय ग्रेड 4 बो थानो हागौ एडुकेशन डिपार्टमेन्टआव आरो लोगोसे फरेस्ट डिपार्टमेन्टआवबो थागोन दा लोगोफोर बेनोसोमोन दिनैनि आपडेटआ फरेस्ट बेटेलियनाव 2095 पोस्ट थानाय नंला दा बेखौ बोखावनानै 1100 खालामबाय देन बेनिफ्राय गुबुन पोस्टआव नोंथांमोना मोनबावगोन फरेस्ट डिपार्टमेन्टआवनो सो लोगोफोर बेनोसोमोन दिनैनि बिग आपडेट आसाम गभर्नमेन्ट जबनि माखासे साख्रिनि 30,000 नि आपडेट